बेखौहाय जिरोबा बेनावहायनो नै दा ओइ हिन्जावफोरनिल' नै सना टेम्पोलि नै गोजोनथार साइकेला खाबाय welcome back to my channel and my new video. So guys nih, बेयावहाय दंफां हागासिनो आरो बिराद दावराव ओमफ्राय होनब्लाबो आङो भिडिअखौ माने भिडिअ इन्ट्र स्टार्ट खालामबाय आरो जोंनाव बेयाव दंफां हागासिनो आरोना आं दासो रायज्लायलांसै ओमफ्राय आङो दिनैहाय नोंसिनो मोनसे बिराद मा होननांगौ आङो बिराद मोजां बुस्थु शेयार खालामनो नागिरदों आरोना नोंसोरजोंहाय माने बैग्रिखौथ' अलवेज जानो लुबैबाय थानाय नालाय ओमफ्राय दायोहाय जोंहा गोथां समावबो बिदिनो थायनाय समावहाय फोराननानै दोनखादोंमोन आरोना ओमफ्रायो बिदि फोराननानै दोनब्लाबो बारा गोबाव दोनजाया दैज्लांसिमहालागै दोनहैजानो नागिरा एम्फौ जाहैनो नागिरो ओंखायनो मा एवनानै दोननो नागिरदों आरोना माखासे गोथांबो दोनगोन मालाबा ओरैनोबो जानो लुगैयो नालाय ओमफ्रायो मा होनोमोनलाय माखासे एवनो नागिरदों आरोना आङो गुर मेथाइजोंहाय ओमफ्राय दायो बेखौनो नोंसोरजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय ओमफ्राय दायो नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गोबां मानसिफोरानो खालामनानै दोनखायो ओमफ्राय आहा लेट जाबाय थेवब्लाबो बानायनोसै आरोना दिनै ओमफ्राय नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै दंफां हागासिनो मालाय नै बैग्रिया बेनो आरो बिराद गोखैखा बैग्रिया रानजोबबावाखै थेवब्लाबो माबानानै दोनसै आरो बांद्राय रानजोबलायाबाबो जासिगोन दे माखासे गेसाव गेसावखौ बासिनानै दोनसै आरो बिदिखौ एवजानाया बिदिखौ एवा बिदि बास बिदि मोजां मोजांखौल' एवगोन दायो आं बासिना लाग्रोसै रावबो केमेरा हमग्रा गैया नालाय ओमफ्राय आङो फ्रन्टजोंनो केमेराखौहाय अन खालामनानै दोनबाय आरो ओमफ्राय नायदो क्वालिटिखौ माबायदि नुयोना ओमफ्राय आं दायो बासिगोरसै दायो जोङो बेखौ बासिनानै लाबाय आरोना बेयाव ओमफ्राय बेयावहाय माखासे गेसावबो दङ ओमफ्राय माबो दङ बेखौ दोनसै आरोना थाथोंसै बेयो बिदिनो सान्दुङाव दसे थाथ'बाथोंसै ओमफ्राय दायो बेखौ लांसै एसे बुरजायसै आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनो मा मा नांगौ होनब्लाथाय बानलु गोरानखौ गथा गथा होफानोसै आरोना बानलु गोरानखौ नै बानलु गोराना जोंथिं बेयावनो 10 थाखा थाइबेसे जायोथाय 10 थाखानि दंना गैया ओमफ्राय 20 थाखानि लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय होनोसै दायो बेखौ ओमफ्रायो सामब्राम गुफुर होजायो होबा ओमफ्रायो भिनेगार होजायो आरोना भिनेगार माने भिनेगार होबाथाय गोबावसिन थाबावो आरो खिन्थु दायो आंनियावहाय गैया जा इउज खालामा बेफोरखौ ओमफ्राय दायो जागोन आरो जोंना लकेल नालाय ओमफ्रायो गोबाव समनि थाखाय स्ट'र खालामनानै दोननो थाखाय मा नांगौ बयेम नांगौ आरो आं बयेमखौ सुनानै दोनखादोंमोन बाखारखो ओइ नै जानो नागिरबाय नै बेजों एसेयानो जानो नाङा गेजेर नैबिसिमसो जागोन खोमा मेन इनग्रेडियेन्ट्स ना मा होनो गुर मेथाइ थरसे ओमफ्रायो माने एसेबां बैग्रियाव बेनो इनाफ आरोना बेसोरल' नांगौ आरो सारायखौ जानबाय दायो ओमफ्राय नै बैग्रिखौसो सिगां एवग्रोगोन आरोना जोङो बैग्रिया एसे गिसिदब नालाय बानलुखौ एवग्रोनानै लाग्रोसै सिगाङावनो देन्थाखौबो होफागोन रायनगोन सारायखौ नुवा आरो बिफायाबो होननायसो जाबाय बायनानै लाबोनानै डाइरेक्ट हारसा दांनाय मा दांनाय ओरैनो हरजोब्बाय एसे थाव हरसै दायो बानलुआव खामबायसो नामालै ओइ बैग्रि नै सारायनि हालोदाव थांनाङा माबा एवखानायजों बेयावनो होबाय दायो जाखाबाय नै होआ माथो जाखाबाय नै रेडि बैग्रिया रेडि जाबाय नालाय एसे नै ओमफ्राय दायो गुर मेथाइ फाला
जाहांबाय नालाय रिप्लेस खालामबाय दायो नै दायो गुसु जाहोनानै नायसै लाथा जागोन ना जाया माने गुर मेथाइया खमद्रायदोंबा जानो हागौ आरोना ओमफ्रायो मा होनोमोनलाय बयमखौहाय आं रेडि खालामनानै दोनसै आरोना आइथिं माने जोंनियाहाय मा होनोमोनलाय माबायाहाय खमद्रायदों आरोना गुर मेथाइया ओमफ्राय नोंसोरो जुदि खालामो नोंसोरो जेसेबां कुवान्टिटि जेसेबां बैग्रिखौ नोंसोर लादों बिनि डाबलै गुर मेथाइखौ लाबानो जाबाय आरोना अब्ला बांसिन माने मा होननांगौ बिदिखौ मा होनोमोनलाय बिदिखौ आमथा आरो माबा जागोन बिदैया बांसिन थागोन स' बेनिखायनो डाबल लाबानो जाबाय आरोना बैग्रियाव बबेबा खामद्रायदों नै ओमफ्राय अलमस्ट रेडियानो आरो ओमफ्राय नै नायनो हागोन बिदैया माबायदि खम जाद्रायदों होननानै खिन्थागोन आरो एसे बुरजा जाबावनांगौमोन बेबायदिनो जेबो नङा नै दायो टेस्ट खालामसै आरोना नै एसे लाबाय आङो बासि दोनबासो गोथाव जायो नालाय नै मा होनोमोनलाय बेखौहाय सिफ्लेजोबनानैहाय दै होनानै सरबटबो लोंजाबाय आरो ओमफ्राय दायो नोंनि गोसो आरो माबायदि जायो नोंनि सिस्टेमा ओमफ्राय बेवहाय बेखौहाय जिरोबा बेनावहाय नै ओइ हाबनानै थाजोबखाबाय आरो गुर मेथाइया स' लोगोफोर दायोहाय आं जानायावहाय नोंसोरो एसे थाल मोनबाय जानो हागौ ओमफ्रायो दिनैहाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आरोना ओमफ्राय थेवब्लाबो आं बे भिडिअखौहाय बेयावनो आउट्र' होआ बा आपल'ड खालामा ओमफ्राय गाबोन लोगो मोनफिनगोन आरोना The next day आंहाबो गाननो नागिरदोंमोन ओमफ्राय थनला थनलि दोननाया मैया जायासैना ओमफ्राय बेखौलायसो सुलाबाय थानोसै बाया मुजोबालाय साइकेल लायखांनानै जोंहा Ichim maliga. Kuja bukan ada. Bodolan university. Ada lain university. Jauh pun dulu nih. Sonna temple ini. Jangan tercycle. Bisa nih. Komentar kan? Mari baca. Ayo. Hiu mulai kan? Election nih, dukan pamflet gas. Pamflet namanya, pamflet, jalan. Kita bane be, biasa lah bosnya. Biun pun sudah tangai tungai grab. Kimi man siang nala aja telah ya. Display kita nih display bye nala. Mesti kan dua. Cekin pas kira tang jaga ya. Cover. Masih ada. Bisa. Mesti jangan karpa nih lagi dalam. Ada nak lagi orang? Ayo, masa juga buka pautan nang juga dah. Agak ruwet nih ya. Harus setipu apa? Pisna baca mana? Kau pun yang saya buat. Buat ini hijit kurang baik. So guys, ini video ku just nanti thank you so much. Next video have a good. Bye bye.